सिङाव हाबबाय होनना लोगोफोर जानो हागोन नोंथांमोना माबायाव हाबाफारियाव फैनायखाय आं गासैखौबो धन्यबाद होदों नोंथांमोना आंनि बे अखा बांखाबाबो नोंथांमोना गारनानै फैबाय आं बेखौबो धन्यबाद होदों आरो नोंथांमोना गासैखौबो आं धन्यबाद होयो बेनिखायनो दायो आरो जि हाबाफारिया जाफुंनानै थांबाय नोंथांमोननि जुगिदि आं नोंथांमोननि हहाय गासैनि हहाय मोननायखाय आं दिनै बे हाबाया फालिदों मोननायखाय आं गासैखौबो आरो त्रिपुरा बाप्टिस्ट मन्डलनि खुंगिरिजों लोगोसे आरो गोबां मेलेमजिबि खुंदोंमोन आरो जोंनि मन्डलिजों लोगोसे गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैनाय आशीर्बाद होनो फैनाय साफ्रोमखौ एडभाइस जानानै जों खेबसे एडभाइस जानानै आच्छा बेसांखिनि नोंथांमोना दिन्थिबाय बे दिन्थिनाया बियो मोनसे माबानो आरो मा बुंगोन गिर्जायाव लांनानै खैनाखौ गिर्जायाव लांनानैहा गिर्जानिफ्राय फैफिननानै खैनानि न'खरावहाय गिर्जा खालामनायनि सम आरो बियो नोंथांमोना नुलांबाय थानो हागोन खैना दिंग्रा न'आव हाबफैदों भिडिअ लानो नायलांसै Lamarnya
खैनानि बिदा बियो नैबे बिथाङा नैबेबो न'खरनि
फैबाय बिदाय जाबाय थांसिगोन खैनानि न'खरावहा guys लोगोफोर फैयै फैयै जों फाइनालि हौवाफोरनि न'खराव सफैनो हाबाय नोंथाङा नुनो हागौ बेसेबां जे खुसि दायो जों फैनायनि न'खराव फैबाय लगरानि न' बियो नोंथांमोना नायलांगासिनो नायलांनो हागोन हौवा गोदाननि guys नोंथांमोना नायनो हागोन जे बेसेबां जे भिर हौवा गोदाननि न'खराव जे फैफिननो हादों नोंथांमोना नायलांगासिनो नायलांगोन भिडिअखौ हाला guys नोंथांमोना नायलांगासिनो नायलांगोन बियो हौवा गोदाननि डेक'रेसन गेट बियो दायो न' सिङावहा जों हाबलांनायाव नोंसोर गाइसा नायलांगासिनो नायलांगोन लाइट गैया एसे खोमसि पावार होनो हायाखै नोंथांमोना नायलांगासिनो नायलांगोन मानसि भिर नायनो हागोन guys जों इन जानोसै पेन्डेल सिङावहा नोंथांमोना बयबो नुनो हासिगोन स' लोगोफोर नायलांदो स' नाइस लोगोफोर नायलांनो हागोन नोंथांमोना आरो नायलांगासिनो थागोन Bisa kadang bawa alas keluar.
फैगासे लादों हौवाफोरनि पेन्डेलाव सफैनो हाबाय जों नोंथांमोना नायलांगासिनो लांगोन दैदेनगिरि आरो लोगोसे केदिनबारि बापटिस्ट मण्डलनिफ्राय सफैनो हानाय इसोरनि बिबानगिरि नोंथांमोन आं सुंद'यै बुंनो इच्ছা खालामदों आरो गोख्रै खारनो इच्ছা खालामदों आङो बरायदों आं न'खरनि जानानै नोंथांमोनखौ बेयाव सफैनो हानायनि थाखाय आरो इसोरनि अनुग्रह दयानि बे गाज्रि जोंखौ नुहोनाय जितु बोथोर अब्लाबो इसोरा जोंखौ अनुग्रह खालामबाय आरो बेयाव मोजाङै जों सफैबाय बेनि थाखाय आं इसोरखौ हामबाय होननायजों लोगोसे नोंथांखौबो बरायदों बेयाव जेसेबां सफैनो हानाय साफ्रोमखौबो आरो लोगोसे आङो बरायदों आं नुस'नो हायै आंनि हांख्रायजानाय गोजाननि जितु गुबुन मण्डलिनि जेरैहाय धुपगुरि आरो फारसेथिं गोजान गोजाननि दङ जोंहा माजबाटनि दङ ढेकियाजुलिनि दङ आं नुस'नो हायाखै नोंथांखौबो बे समाव लोगोसे बिथांमोनजों लोगोसे आं बरायनाय थादों प्रथमावनो आंनि बासायगिरिफोरबो जिसुखौनो आं हामबाय होनदों आरो जोंनिनो मण्डलिनि मासिगिरि आरो जोंनि मण्डलिनि बिबानगिरि आरो मेम्बारफोर आरो एडेनबारि बापटिस्ट मण्डलिनि बेबायदिनो मावथि दोलो आरो बेयाव जुथुम फैनाय साफ्रोम नोंथांमोनखौ बे गोथांफोरबो जिसुनि मुङैनो आं हामबाय होनदों बेहायखि जोङो आइजो हिसाबै बरायनो बे समाव दसे सम लादों जाहा इसोरनि थांखि बायदि गावनि हांखो होनानै बिथाङा रैसुमैखौ दाबाय आरो बिथांखौ दानानै एडेनबारि बापटिस्ट मण्डलियाव सासे सोद्रोमा एबा आइजो सोद्रोमा जाहोनानै लाइमोन सोद्रोमा जाहोनानै लाखिदोंमोन नाथाय दिनैनिफ्राय जोंनि हिलपटा मण्डलिनि सासे भयस्क एबा सोद्रोमा जानो मोनबाय बे इसोरनि बिथोन इसोरनि थांखि बायदि बेबायदिनो जेरै जोंनि मण्डलियाव बिथां बिनानावखौ जेरै इसोरा भयस्क जानो थाखाय मोनसे खाबु होबाय गावनि थांखि बायदियै थिग बेबायदिनो जोंफोरबो बे हिलपटा मण्डलि सिङाव थानाय आइजो बिफाना अराय सम इसोरा जोंखौ जेसेबां दिन फोथांना लाखिगोन बे गासै समहालागि इसोरनि गौरबनि कारणे इसोरनि मुङाव आरो जिफोर बिबानफोर फैगोन बे गासै बिबानाव बिथांखौ बाहागो लानो गनायनो मानिग्रा जानानै जोंनि आइजोफोरजों लोगो जाफानो इसोरखौ बाख्नायनायाव खुलुमनायाव मोनसे आसा लाखिनानै दिनैनि बे समाव बिथां रैसुमैखौ जोङो आइजो हिसाबै बरायनो हास्थायदों साधारन फालिनि जुगिदे फालिजों बिथांखौ जोङो बरायनो बे समाव जोंहा परिसारिका फैगोन बयना बरायनायनि नाजावनायनि समखौ आं बेसेबांखिनियावनो दोनो न'खरनिफ्राय फैना बिदि नाजावगोन मानगोनां पार्ल आरो एडेनबारि मण्डलनिफ्राय सफैनो हानाय ख्रिस्टीय बिसाहि नोंथांमोन आरो जोंनि मण्डलिनि ख्रिस्टीय बिसाहि साफ्रोमखौबो इसोरनि गुरैसिम लानानै दिनैनि समाव आंनि
न'खराव सफैनो हानाय आंनि बिहामजो बा आंनि बर' हारि बेखौ नैबे फालिजोंनो बरायना लानो थाखाय आं गोसो नै मिजिङा प्रार्थना खालामाखै नायबाय थादों मिजिङा प्रार्थना खालामाखै ओंखाम जानो हायदों आरो नै ओंखाम राननो आरो नायबार ओंखाम जादों आरो एबार हौवासानि पेन्डेलाव tikti जाना हो नै जासुलिफोरा जासुलि बिसोरो जासुलि नै बिराद जादों नै आं मोजांसै लोगोफोर दोनथ'नोसै आरो ना बेदर लाबोबाय नै बेदर अमानि बेदर नै जानोसै आरो ना नै जागोन दे जायो आंना जेबो गासिबो जायो मोजां खबरा बिराद गोथावलै लोगोफोर बिराद गोथाव ओंखामा जाबाय होदों आरो होदोंना लोगोफोर जाख'नो हायाखै नै जा दंखायो बेदरफोरा नै जाना खिथिबाय बेदरफोरखौ नै जाबाय जासुलिया नै जासुलिया जादों आं मोजांसै आरो ना aku mendang sini itu kamera nuwa harus dia hai berapa sih ya sempurna lu gila gila ada kamera nuwa karena ini nggak लोगोफोर जाग्रोनो भिडिअखौ दा कन्टिनिउ बानायगोन ना इसोरा जेरैहाय नोंथांमोनखौ दैदेनबोबाय बा जों साफ्रोमजों लोगोसे थानानै जेरैहाय दैदेनबोबाय दा नोंथांमोना जोंनि मन्दिरनिफ्राय थांसिगोन बेवहाय इसोरा आरोबाव बेबायदिनो दैदेनलांथोंसै फैयै फैयै जोबफैबाय बिदायनि सम बिदाय लानानै थांसै दा Seru, lana. Ya undang ini nih anu apa? Ruli, mahal malah ini. Labu kena nanggu jadi bah. Namai kau di sini. Biham di sini. Ada ni? Mana di sini? Tak. Jangan lagi macam. Apa malah? Ada nggak? Nah deh, kap nangap. Ada bisa nanti. Ada deh. Kalau aja. Ya ada. Kalau aja. Ya. Ada dia. Nah. Kalau aja sudah. Kata ada man. Ya ada.